खुलुमबाय। फुङाव सिखारनानै मबाइल बोलानाय लोगो लोगो इउटुब चेनेल, फेसबुक पेज बायदिफ्राव मोनसे भिडिअ नुदां। प्रमद बर' बिथांखौ लानानै बर' आइजोफ्रा बुंनाय, जेसेबां समनिफ्राय माखासे बर' आइजोफ्रा हादानाव थादों बेनिफ्रायनो जोबोद सान्थि। प्रमद बर'आ खेल लाबाय थादों। बिथांमोन आइजोफ्रा बुंदों। प्रमद बर' बिथांनि सासन समावहाय बर' आइजोफोरखौ गोजां बोथोर समावनो होग्लुंबाय, रायजो राजाफोरखौ बुग्लुंबाय। बे बाथ्राखौ बिथांमोना गोसोआव दंना गैया? आरो बे बाथ्राखौ बिथांमोना मिथिना मिथिया? ना मिथिनानैबो मिथिबायदि सोरनिबा थुनजुलायनायाव थुनायाव बिथांमोना बुंखो ना माखो? मानाव गेदेर एक्स-EM अफ फरेस्ट डिपार्टमेन्ट इन BTC, मोस्ट टेलेन्टेड फेरेंगा बिथांनि गेजेरजों इभिक्शन खालामबाय बर'फोरखौ। हमारे जागा में हमको एविक्शन किया गया प्रमोद बोरो का शासन में, फेरेंगा EM के द्वारा ये किया गया एविक्शन है। दा नायदो, बे बाथ्राखौ सिन्था खालामदोंब्ला बै आइजो माखासे बिथांमोना बे खोथाखौ बुंनाय नङामोन। नोंथांमोना सय जानो हागौ एसे एनै बिथांमोननिफ्राय अनसुंथाइ मोनदों, नाथाय बै पर्बत जरायाव होखारजानाय, गोजां बोथोराव होखारजानाय, गुसु गुसा बुरिया थफ्ला थफ्लि लानानै खारनांनाय, आखाइ दैखोजानाय, न' बुख्रुबजानाय, थफ्ला गारन जानाय, बेफोरखौ गोसोखाङोब्ला, बै आइजोफोरनि खोथाखौ गोसोखाङोब्ला नों जेरै बे खोथाखौ बोरै बुंनो हाखो? आरो नोंथाङा बुंदों सिखा रुवा सिगि सग' खालामनानै सिगि फैयोब्लाबो होनदों। बे रोखोम जाथायाथ' जायाखै। दिनै फानबाय थानो नागिरदों। दिनै UPPL दोलोनि मददगिरि समर्थक बिथांमोनाबो BPF दोलोखौ फाननो नाजायो। UPPL दोलोनि केडारफ्राबो फाननो नाजायो, दैदेनगिरिफ्राबो फाननो नाजायो। नोंथांमोना डेम'क्रेसियाव थानानै नोंथांमोननि गोसोबादि पार्टिखौ चुज खालामनानै भट हो। बेखौ सोर नोंखौ जबरदस्ति दांग्रोम सुग्रोम सोर नोंखौ सिगि सग' खालामनांगौ सिखारबा लानानैलाय? BPFआ ओरैबादि मेजरिटियाव देरहादों, नांगौनि बारा। बेवहाय सोरखौबा जबरदस्ति लायलायनांगौनि गोनांथियानो गैया। हाग्रामा महिलारि सारनि खोथाखौ खोनायाखै? नांला, लानाय नङा होननानै प्रमद बर' बिथांखौ फैनो नागिरब्लाबो। दिनै UPPL दोलोनि लिडारफ्रा लाइन लागासिनो दं BPF दोलोआव जइन जानो। खोथाखौ जोङो सिन्था खालाम। बेनिफ्राय बे थांबाय, बेखौ लानानै आं बारा गोलाव खोथा बुंनो सानाखै। ओइ खथा बिलाक लय मय दिगुलिया खथा खबलै नाजाव। बेनि उनावहाय जोंहा राजु नार्जारि सार बिथाङा बुंनाय खोथा, जेब्ला प्रमद बर' बिथाङा सासन खुंदोंमोन अब्ला बम बेरनाय, मानसि बुग्लुंनाय, सोरखौबा बुथारनाय, सोरखौबा सिगि सग' खालामनाय, बे जाथायफ्रा जायाखैमोन होननानै राजु नार्जारि बिथाङा गावनि बाइटआव बुंदों। जोङो खुद बेखौ खोनासंनो मोन्दों, नुनो मोन्दों। नोंथांमोनाबो बे भिडिअ क्लिप्सआ दासिमबो दङ। आं बेखौ दानो होनोबा होनो हायो, नाथाय बेखौ नोंथांमोना गोसोआव दंखायो। I can show right now a sort of video clips given by Raju Narzari sir, the General Secretary of UPPL Political Party. बिथां सार होनायखौ आं होनो हायो। दा बाथ्राया मा? नंमारथारगौ रायजो राजाफोर, प्रमद बर' बिथांनि समाव गुलि गरसेबो बेरथ्राखैना? रावबो जेबो जिउ खहा जानांथाराखै। सिगि सग' धमखि दावहा जाथारनाङाखै। बै लैहोर लैहोर गयारि बिथांखौ बे पार्टि अफिस खाथियाव दिन दाहारै सानावनो बुनाया बबे दोलोआमोन? आमेरिकान दोलोआ ना बबे दोलोआमोन? जों सार आरो जनकमोनखौ प्रमद बर' बिथांनि समावनो फेक इनकाउन्टार खालामनाया, मानगोनां फेरेंगाजों फिजानाय माखासे NGOआ बर' सुबुंखौनो बन लाइनाव मेलेम गलायनाय गावनाया, बेफोर मा नंखायमोन ना इमाजिनेसन?
माबोरै बुंनो हायो इमान साहस केनेका तेखेतসকলে ক'ব পাৰে যে प्रमद बर' डाঙৰীয়াৰ শাসন কালত এটাও বোমা ফটা নাই এটাও গুলি বাৰুদত শব্দ শুনিবলৈ পোৱা নাই এজনেও बर' মানুহ মৰা নাই এজনেও এভিকশ্যন হোৱা নাই এই কথাটো কেনেকুৱা তেখেতসকলে মিডিয়াত দাঙি ধৰিব পাৰে आसुरित जि जरायाव जोंनो रोखा रोखा we are here as a evidence माबोरै बिथांमोना बुंनो हायो जोंनो बाव evidence हिसाबै आमी यात प्रमाण हहकार हिसाबै यात आसु तो केनेका तेखेतসকলে ক'ব পাৰে যে प्रमद बर' डाঙৰীয়াৰ শাসন কালত মাৰামাৰি মাৰা কাটাত এইবিলাক হোৱা নাই বুলি তেখেতে কেনেকুৱা आसुरित লাগিব दा আমি प्रमाण দিছো হয় না না হয় আপোনালোকে কমেन्टआव जनाय दियक आं जा खोथाखौ बुंबाय कमेन्टआव हरबानो जाबाय नोंथांमोना नंगौना नङा बे खोथाया स' एसेनोसै थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ